खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। लामा जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा। क'क्राझाराव लामा जाब्रबथायजों साबा खौरांगिरिफोरनि जखम। रङाजानाव थरसे आईडी बोखांदों पुलिसा। धुबुरीयाव सासे लाट मण्डला आयेन बेरेखा हाबा मावनानै हमजादों। उफेरा बिसायख'थि सोलिबाय थानाय समावनो चामागुरियाव हिंसानि जाथाय। ईवीएमआ गाज्रि आरो जोखोम जानायनि रिपर्ट मोनदों। हाथिगावआव 10,000 जावा टेब्लेटजों लोगोसे साब्रै हमजादों। तेलेंगानायाव मालबोग्रा ट्रेनआ बेलथायदों। गोबां ट्रेनफोरखौ बन्द खालामदों। आलफा उदांनि हेंथायै सिग्रोमनायाव सानै केडारआ हमजादों। हेरेनजों लोगोसे सानै सुबुंखौ खादों एसटिएफआ। सनापुराव ट्राइबेलनि हाखौ दखल खालामनानै साबा हमजादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गवालपारा जिल्लायाव बुधबार फुंनि समाव गंसे ट्राक आरो बाइकनि गेजेराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, जेराव सानै सुबुंफोरनि जिउ गोमानाय खौराङा सोराङाव फैदों। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया गवालपारानि दारिदुरि ओनसोलाव जादोंमोन। मख'नो गोनांदि ट्राक गारिया गोरोन्थि लामाजों उल्था फारसे गोख्रैयै सालायबोनायाव बाइकजों खामानि मावनो थांनाय सानै सुबुंजों हरखाबै सौग्रावना जायगायावनो जिउ गोमादोंमोन होननानै जायगानि नुनाय सुबुंफोरा फोरमायो। थैनाय सुबुंफोरखौ जाहांगीर आलम आरो मोहम्मद केब होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथायखौ पुलिसनो खौरां हरनायनि उनावनो दसे समनि उनाव जाथायसालियाव पुलिसफोरा नुजाथि हैनानै गोथै सह'खौ पस्टमर्टेम खालामनो लानानै थांनायबो जायो। आथिखालाव पुलिसआ बे जाब्रबथायनि बागै नायबिजिरनो थिरांथा लानायबो जायो। प्रतिदिन टाइम खौरां बिजोंनि केमेरामेनजों लोगोसे गासै साबा खौरांगिरिफ्रा लामा जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जादों। मख'नो गोनांदि भारत भुटान सिमायाव थानाय जारबारि गोजौ फरायसालियाव मोनसे हाबाफारिनिफ्राय गिदिंबोफिननाय समावनो बिसमुरिनि साखाथियाव थानाय सनापुर ओनसोलाव हरखाबै लामा जाब्रबथायजों भुगिनाङो। मिथिनो हानाय बायदिब्ला बावैसो सिगाङावबो क'क्राझारनिनो साइन्स कलेजाव इन्स्टिटिउसनेल बाय'टेक हाबनि हाबाफारियाव बाहागो लाहैदोंमोन। बबेखानि गारिखौ सामलायनो हास्लाबैनि जाहोनावनो लामा साखाथिनि रेलिंआव सौग्रावहैदोंमोन, जेराव गारिनि सिगां बाहागोआ गुरुबनानै खहा जायो। बे जाब्रबथायाव क'क्राझारनि अशोक कुमार बर्मन मुंनि खौरांगिरिनि खर' आरो बिखायाव जोखोम जानायजों लोगोसेनो बिनि आखाइ आरो हाथाइया बायदोंमोन। बेनि अनगायैबो निउज 18 नि खौरांगिरि चौरुज बसुमतारी, प्रतिदिन टाइमनि केमेरामेन प्रणब मुसाहारि, नर्थ इस्ट भिजननि गेवलांसार नार्जारि आरो राइजिं बडलेण्डनि डेभिड बसुमतारी मोना जोखोम जायो। दासान्दि क'क्राझारनि MRM मेम'रियेल हस्पिटालाव अशोक कुमार बर्मनखौ फाहामथाय होनाय जायो। मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों थरसे आईडीखौ पुलिसआ बोखांनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि डिमापुरनिफ्राय शिबसागर फारसे लाबोनो नाजानायावनो पुलिसआ मंगलबार मोनानि समाव गलाघाटनि रङाजान ओनसोलाव आनलानि सानै केडारजों लोगोसे आईडीखौ जब्द खालामनो मोनो। पुलिसआ खानाय सानै केडारखौ अजय सियाम 29 बोसोर आरो टिकेन खुर्मी 27 बोसोर होननानै सिनायथिनाय जादों। सुलुंनिफ्राय मोनथिहोनाय बायदिब्ला 27 नभेम्बरनि आलफा उदांनि आर्मि डे खालि गलाघाट जिल्लायाव बेफ्रुहोनो थाखाय आईडीखौ नागालेण्डनिफ्राय लाबोदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बबेखानि बिसोर सानैनियावबो बेनि सोमोन्दै पुलिसआ गोख्रोङै सोंलु सोंनायनि गेजेरजों नायबिजिरनायबो जायो। आयेन बेरेखायै खामानि मावनायनि दायाव आफां आसामनि धुबुरी बेंखनाव सासे लाट मण्डला पुलिसजों हमजादों। हमजानाय लाट मण्डलनि मुंखौ सुजित सेन गुप्ता होनानै सिनायथि होदों पुलिसआ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला धुबुरी नोगोरनि बिद्दाफारा 1 खोन्दोआव दाग नम्बर 2995 नि पाट्टा नाम्बार 1454 हानि बिगोमानि मुंखौ खोमोरनानै गुबुननि हाखौ गुबुन सासे सुबुंनो आयेन बेरेखायै ट्रेन्सफार खालामखोमादोंमोन लाट मण्डल सुजित सेन गुप्ताया। जाहोनाव हा बिगोमानि अजदआव बे केसआ बिजिरगिरिनिसिम सौहैदोंमोन। दिनै बुधबारनि फुंबिलियाव उफेरा बिसायख'थिनि थाखाय मोनबा बियाब फारियै बङाइगाव, धलाई,
बिहाली, सिडली आरो चामागुरि बियाबाव उफेरा बिसायख'थिया जानायनि गेजेरावनो चामागुरि बिधानसभा बियाबाव भट होनाय हाबाफारिनि समाव सासे गोर्बोआव थानाय आइजोआ जोखोम जानायजों लोगोसेनो हिंसायारि जाथाय आरो इलेक्ट्रनिक भटिं मेसिननि गाज्रि जानायनि खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि बाजैआ गावनि पलिं बुथ नं 53 आव सासे गोर्बोआव थानाय आइजोआ भट होनो थाखाय सारि जानानै नेबाय थानाय समावनो होंगो दोंगोआव नारसिनजानानै आरो दावराव दावसिनि जाहोनाव आइजोआ जोखोम जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला गोब्राब थासारियाव जोखोम जानाय आइजोखौ गोख्रैनो देहा फाहामसालिनि थाखाय नगाव मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांनाय जायो होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। गुबुन फारसे पलिं बुथ नं 89 आरो 90 आव दावराव दावसि सोमजिदोंमोन, जायनि जाहोनाव बिजेपि मावथिफोरनि सायाव भट होनाय खान्थिखौ हेंथा होनायनि दाय होनाय जादोंमोन आरो कंग्रेस मावथिफोर आरो पुलिस मावख'गिरिफोरखौबो गाग्लोबनाय जादोंमोन। बे जाथायनि अनगायैबो बिजेपि मावथिफोरा मंगलबारनि मोनायाव रकिबुल हुसेननि न'नि बायजोआव ज' जादोंमोन आरो गुन्डागिरि खालामदोंमोन होननानै कंग्रेसनि एमपि रकिबुल हुसेना अजद होदों, जायनि जाहोनाव नगाव सदर पुलिस थानायाव मोनसे गसरबो थिसननाय जादों आरो बे गसर थिसननायाव सिगिसग' खालामनाय आरो गाज्रि राव बाहायनायनि अजदबो होदोंमोन। गुवाहाटी नोगोरमानि हाथिगावआव 10,000 जावा टेब्लेट एबा ड्राग्सजों लोगोसे 4 सुबुंखौ पुलिसा खादों। हमजानायफोरनि गेजेराव सासे आइजोबो दंफायो। दिसपुर पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हाथिगावनि नाहरनि लामायाव थानाय सेन्ट्रेल गेस्ट हाउसखौ सेग्रोमनानै 10 ग्राम हेर'इन आरो गासै 10,000 जावा टेब्लेटखौ मोननो हादोंमोन। बे आयेन बेरेखा खामानिजों लोब्बा थानाय करीमगंजनि जाहिया आहमेद 24 बोसोर, पातारकान्दिनि कामाल हुसेन 21 बोसोर, सरतेबारिनि महम्मद हासामिया 45 बोसोर आरो बिलासीपारानि आमिना खातुनखौ पुलिसा एरेस्ट खालामनो हादों। पुलिसा बिसोरनिफ्राय गंब्रै मबाइल फन आरो नोगोद 5,000 रांबो जब्द खालामनो हादों होननानै मिथिहोदों। तेलेंगानायाव थानाय पेड्डापल्ली जिल्लानि राघवपुर रेलवे स्टेशननि साखाथियाव गंसे मालबोग्रा ट्रेना हरखाबै बेलथायनाय जाथाय सोराङाव फैदों। खोला रेलवेनि खुंथाया बुधबारखालि फोरमायथिनाय बायदिब्ला गाजियाबादनिफ्राय काजीपेट जंक्शन फारसे आयरन अर लानानै थांनाय गंसे मालगारि ट्रेननि मोन 11 डाब्बाफोरा बेलथायो। मख'नो गोनांदि बेबादि हरखाबै रेल जाब्रबथाय सोमजिनायनि जाहोनाव गासै गं 30निबो बांसिन ट्रेनफोरखौ बन्द आरो गुबुन लामाजों सोलायनानै होनो गोनां जायो। बेनि अनगायैबो जाब्रबथायजों दिल्ली आरो चेन्नाईनि गेजेराव हान्थामेलानि बेलायाव गोबां जेंना सोमजिनायखौबो नुनो मोन्दों। दासान्दि बेलथायनानै थानाय ट्रेननि डाब्बाफोरखौ बोखारगासिनो थानायजों लोगोसेनो रेलवे ट्रेकखौ फाहामनाय जायो। दावबायारिफोरनो सुजुग सुबिदानि थाखाय जगाजग खालामनो हेल्पलाइन नम्बरबो होनाय जादों, जेरै सिकंदराबाद 0402778614 2778617 काजीपेट 0870257643 वारंडाल 9063324898 आरो खम्मम 7815955306 बायदि नम्बरखौ होनाय जायो। इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ असम इन्डिपेन्डेन्टनि मुङाव पिलवारी दुमदुमा ओनसोलाव गोबां रां दाबि खालामनाय खौरां मोननाय जादोंमोन। बेनि उनावनो एडिशनेल एसपि तिनसुकियानि मृन्मय दासनि नायगिदिंनायाव पुलिस, रौनिया हान्जा आरो एमआइ इउनिटनि राहा लानायाव 2 लाइमोनखौ खानो हादों। हमजानाय सुबुंफोरखौ पिलवारी पिएसनि सिङाव थानाय 1 नं पिटागुरि गामिनि अपूर्व मरान उर्फे मिदु असम 30 बोसोर आरो आल्फा उदांनि सारेन्डार जानाय अभिजित मरान 33 बोसोर होननानै सिनायथि होदों। मख'नो गोनांदि हमजानाय सुबुंफोरा आल्फा उदांनि मुङाव फालांगियारिफोर आरो हिन्दी रायज्लायग्रा सुबुंफोरनिफ्राय रां दाबिनायनि बाथ्राखौ सिमान लादों। मोननै गुबुन गुबुन अपारेशन खालामनायनि गेजेरजों स्पेशल टास्क फर्सआ सन्देह खालामनाय 2 ड्राग्स फालांगिरिखौ खानाय जायो। मख'नो गोनांदि बशिष्ठ पुलिस थानानि सिङाव गोख्रों अपारेशन खालामनायाव
राहुल पाटिर 23 बोसोर मुंनि ड्राग्स फालांगिरिखौ खायो। बिनिफ्राय 28 ग्रामनि गासै गं 21 बथल 340 नोगोद रां आरो गंसे मबाइल जब्द खालामो। बेराफारसेथिं जागिरदनि नम्बर 2 बंगरबरी ओनसोलाव गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों गोबां बिबांनि ड्राग्स जब्द खालामनाय जायो। अपारेशन खालामनायाव ड्राग्स फालांगिरि इमराजुल हकनिफ्राय 88 बथलनि हेरेन आरो लोगोसे गंसे मबाइल जब्द खालामनायबो जायो। पुलिसा खानायनि उनाव बिनि सायाव 22,000 रांनि जुरिमानाबो फोनांनाय जायो। कामरुप मेट्र'नि सनापुराव ट्राइबेलनि हाखौ दखल खालामनानै 7 दायनिगिरिया हमजादों। कामरुप मेट्र'नि CGMनि बिजिरनायनि उनाव बिजिरसालिनि बिथोन बायदियै सनापुर पुलिसा मंगलबारखालि बारग' गावबुरा नुर आहमेद लस्करजों लोगोसे आख्तार हुसैन, ताबजुल आली, अब्बु काउसार आरो दुलाल आलीमोनखौ एरेस्ट खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला ट्राइबेल सुबुंनि मुङाव थानाय हाखौ जर जुलुमै बिसोरो 7 सुबुङा दखल खालामनानै लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।